नायनाया बाबा दे बाबा होनदो दे बाबा होनथारा बाबा होनलाय देलाय बाबा होनलाय बाबा दे बाय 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 हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आं गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर बोथोराथ' बिराद गरम आरोना बिराद गरम दोहो दोहो ओमफ्राय गरमबाबो उफाय गैया आङो मोनसे खामानि मावदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरोना जायफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनो भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना जायफोर मोजां मोना नायाबाबो मोजां जागोन आरो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो हायोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होबानो जाबाय आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै आं खामानि मावनो लानाया नैबेनो आरोना गरमब्लाबो उफाय गैला होननाया बेनो मानो होनब्ला दाखालि आङो माइरं बायदोंमोन ओमफ्राय बिराद हाग्रा फिथाइ दं आरोना नै जों नुबावाखैसो बिराद हाग्रा फिथाइ दं लोगोफोर माने आङो 20 केजि बायना लाबोदोंमोन आरोना लोगोफोरनि ओमफ्राय बिदिनो दा जावगासिनो आङो बिराद हाग्रा फिथाइ दं आरोना नै लोगोफोर बेबायदि हाग्रा फिथाइ दङ हरलाय इंखुराबो बिराद दङ ओमफ्राय हाग्रा फिथाइयाबो नै लोगोफोर माने जावख'गासिनो आरोना आं बिराद हाग्रा फिथाइ मैगंहाय एसे जावखांबाय लोगोफोर माने बिराद माने अन्थाइबो दं लोगोसे हाग्रा फिथाइ आरो बिराद हाग्रा फिथाइहाय हरलाय खुरैया बिलाइ हाग्रा फिथाइ दोनग्राया बिलाइ बिराद दोहो दोहो गरम लोगोसे बारा मोजां जावनो रोङा दे आङो माने दुब दुब आखाइजों बुलायनो रोङा माने ओरै दुब दुब बुलायनो रोङा आरो आं ओरैल' जावनो रोंगौ आरोना आङो माने ओरै खालामलायो आरो बुलायो आं रोङा जावनो गोरों ओमफ्राय सान्द्रिबो सालिनो रोङा आरोना आं लोगोफोर ओंखायनो आं जावख'लागासिनो सान्द्रिया दं रोङा आरो आङो बाबा नायनाया बाबा दे बाबा होनदो दे बाबा होनथारा बाबा होनलाय देलाय बाबा होनलाय बाबा दे बाय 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 बाबा मामि ayo रायलाया रागा सोंदो नै गोफारथार दे बैयाव थादो सानैबो थाहैथां बैयाव हेपि बार्थडे लिरनायाव दे मामि नोंहाबो गेजेराव था दे गेजेराव थादो दे हाबा दे हगारनो हा नायदो नोङो जोंनि RS फेमिलि ब्लग देलाय हगारबाय आं बाथ'निखौ देलाय थादो नै मोनाबायना दादाजों थाहैथां औ सर्टआव दे गेजेराव थादो दे
लोगोफोर दिनैनि भिडिअ थारैनो गुदि गैया बिजौ गैया जाला जोब्बाय आरोना डाइरेक्टलि माने नैबे जों आजामोनाव बार्थडे जानो थांनाय भिडिअखौसो लानाय जाबाय थ' बार्थडेनिबो भिडिअ बानायनाय जायासै मानो होनब्ला जोङो एसे लेट सौफैदों बे आजामोनाव आरोना लोगोफोर मानो होनब्ला जोङो माइरं जावखां इरिखां दुगैखां लोबखां थांदोंमोन होमबाबो लेट जाहैदों आरोना बार्थडे केक हानाय इरिनाय बेफोरखौ नुहैयाखै माने डाइरेक्ट जानाय लोंनाय टाइमावसो जोङो ग्रोब सौफैदों आरोना थ' जाबाय लोंबाय दसे फट' लाबाय गेलेहोबाय अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै।